Hello friends, good morning. Oमफ्राय नोंथांमोननि थाखाय मोनसे फिसा ब्लग बानायनो नाजानि माने दुब्लियाव जोंनाव दिनै माइ हागासिनो नालाय मेसिनजों खामलाफोरा बिराद बिगासेयावनो महनथाम गाहाम दियो नालाय थ' बेखौनो मेसिनखौनो लागायबाय माने बिगा 1200 ना 1300 आरो बेनो नानाय खस्थ' थाला डाइरेक्ट नाखाबायबो ओमफ्राय ट्रेक्टराव लोड होबाय लांबाय बिदि आरो माइ हादो माइ हादो दा सोर लाबोदो बाबा लाबोदो ओमफ्राय जाखिनि माइ बेयाव मेसिनाव स्टक जानानै दङ बेखौ बे ट्रेक्टरजों लांसिगोन आरो A few inches later. साफा दा बेखिनिखौ हाखांजोब्बाय अलमोस्ट 3 बिगासो जागौमोन बेखिनियावहाय दा हाखांनानै न'आव लाना फैबाय दा दहाय खेबसे दोननानै थांबाय ओमफ्राय दा एसे दंबावोमोन बेखौ लानानै फैदों गाइखेर दाखा लोंग्रोना लानि ओमफ्राय नोंथांमोननि थाखाय मोनसे जिनिस आनबक्सिं खालायगोन आङो बे न'निनि गाइखेर स' फ्रेन्ड्स आं दा मोनसे जिनिस आनबक्सिं खालामनो नागिरदों बिराद गोबावानो जाबायमोन आं माने खुलिथ'वाखैमोन दा आनबक्सिं खालायनोसै जिनिसखौ बेनो जाहैबाय आंनि फार्स्ट इउटिउब चेनेलनि सिलभार प्ले बाटन Thank you viewers, thank you subscribers. सोरबा सोरबा मोनखाबाय Instagram, Facebook आं अलरेडि आपलोड होखादों फट' आगोलनो ओमफ्राय दा दिनैसो आनबक्सिं खालायनोसै आरो नायबाय थादो स' आंनि सिलभार प्ले बाटना बेनो फार्स्ट इउटिउब चेनेल आंनि अंशु ब्रह्म फट'ग्राफि क्रिएशन इउटिउब चेनेलनि ओमफ्राय बेनो बिराद गोबाव जाबायमोन आं खुलिया ओमफ्राय दिनैसो माने बेहायनो आंनि जा सेटआप दङ आं जा रुम बेहाय माने लागायनो होननानै दिनै आनबक्सिं खालायबाय आरो बेनो अंशु ब्रह्म फट'ग्राफि क्रिएशन फर पासिं 1 लाख साबस्क्राइबार ओमफ्राय माने नैबेहाय दङ दा इउटिउबनि जाय CEO बेयो माने कंग्रेचुलेसन्स हरनाय दं आरो बे लेटारावहाय आंखौ थेंक इउ इउटिउब इन्डिया बेनो नोंथांमोननि अननायनि थाखाय बेखौ मोनबाय आङो ओमफ्राय आं दा बेखौ बेहाय लागायगोन आरो
आंनि सिलभार प्ले बटनखौ बेहाय लागायबाय ओमफ्राय गासिबो जाजोब्बाय बेनो थ' दा ओंखाम जाग्रोनोसै आं